बे फुं समाव बयबो बिटिसिनि रायजो राजाफोरनो आंनि खुलुमनाय जासिग्रोबाय। गोलाव सम गोबां परिस्थितिजों सन्मुखीन जानानै आङो जोंनि बिटिसिनि गोरों गोरा साफ्रोमबो व्यक्तिजों रायज्लायनानै फाइनाल सिद्धान्तआव फैबाय जे गाबोन 8 तारिख फेब्रुवारि खालि साननि 1 बाजियाव आंनिनो समस्ति चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय थाइखा जरानि गेलेग्रा फोथाराव आङो इउपिपिएल दलाव जगदान जासिगोन। साफ्रोमबो मावथि रायजो राजाफोर जाय बिथांमोनहा आंजों थाफानानै इउपिपिएलनि सोद्रोमा जानानै राजनिति खालामनाय आरो हारि सिबिनाय समाज सिबिनाय खामानियाव लोगो लाफादेरनो लुबैयो, बेबायदि इच्छुक व्यक्तिफोरखौ आङो खावलायहरो, फै गाबोन साननि 1 रिंगायाव जों जयैनो दोलै नोगोरै इउपिपिएलआव जगदान खालामनि। दा रायजोफ्रा आंखौ सोंदों जे मानो बिपिएफ गारनानै इउपिपिएलआव जगदान खालामनो नागिरदों। बे खारना गोबां खारननि गेजेराव आं मोनसे खारना बेनो जे जोङो बयबो बिटिसिआव थि समावहाय मोननै राजनैतिक दल बिपिएफ आरो इउपिपिएल दाफुंनानै बिटिसिआव इलेक्सन गेलेबोदों बा राजनिति खालामदों। बे समनिफ्रायनो जोंनि हारियाव जोंनि समाजाव गोबां धरननि दाङाबाजि नांलायनाय खमलायनाय एना एनि जाबोनायखौ जों बयबो मिथिगौ। दा ओरैबायदि परिस्थितिया जे मोनसे गामियाव बिपिएफ इउपिपिएल लानानै हाबा हुखानिफ्राय सावरि बादालिनिफ्राय गावजों गाव सहानुभूति होलायलायै थांलायलायै फैलायलायै बेबायदि परिस्थितिसिम सफैदों। दा बेफोरखौ सुस्रांनो थाखाय बिभिन्न समावहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' खालामनायनि बे मोननै दलखौ ज' खालामनायनि सेस्ताबो खालामबोबाय थादोंमोन। दा ज' खालामनायनि बेलायाव आं बेखौनो अनुभब खालामदों, आङो जिहेतु हाराजेम मुगुजे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिमोन, बिटिसि दाफुंनायाव आंहाबो गोबां अबदान दङ। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो जोङो राजनिति खालामबोदों आरो दासिमबो आङो थांनाय खैदिन आगोव आं जि रिजिगनेसन लेटार होबाय बे समसिमबो आङो बिपिएफ, दाबो आङो गुबुन दोलोनि नंथ'आ दिनैनि दिनाव, खारन गाबोनसो आङो जगदान खालामगोन। बे समसिम आङो बिपिएफनि सासे दैदेनगिरि हिसाबै समग्र बिटिसिनि राजनितिखौ आङो पर्यालसना खालामदों आरो बेनि गेजेराव आङो अनुभब खालामदों जे दिनै नङा गाबोन नङा बा बबेबा मोनसे समावहाय जोङो ज' जाथारनांगोन आरो ज' जायागौ माने जोंनि हारिनि जि थामोनथा हारि दाफुंनायनि जोंनि जि सिन्ताधारा बेयो आधुरा जागोन। जोंनि जि समस्याफोर बे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि राजनैतिक दलफ्रा बिभिन्न कार्यसुचि लानानै खामानि मावो, बिभिन्न प्लेन पलिसि आइडिया बेफोरनि खोथा शेयार खालामलायो। नाथाय मोननै मोनथाम दल थानायलाय मोनसे दलनि सिन्ताधाराया दस्रा आरो बबेबा मोनसे दलनि सिन्ताधाराया दस्रा जानानै जोंनि गेजेराव आरो गावसा गावसि जानानै दिनैनि जि राजनिति परिस्थिति बेखौ जोङो सन्मुखीन जानांदों। आं दा ओंखायनो गोदान मोनसे आसा लानानै आरो समग्र बिटिसिनि रायजो राजाफोरखौ धर्मालम्बी जोंनि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोर गुबुन गुबुन भाषानि सुबुंफोरखौबो जयै लाफानानै मोनसे गोख्रों राजनैतिक खालामनो थाखाय आरो बिटिसिआव स्ट्रं मोनसे राजनैतिक आबहावा माने स्टेबल पलिटिक्स लाबोनो थाखाय आङो खामानि मावनो ओंखारदों, जेन' बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा बिटिसिनि पलिटिक्सआ गुबुन जायगानिफ्राय नारसिनजानाय प्रेसाराव खामानि मावनाङा। आरो बेखौ आङो सम्भब नुदों जे आं अपेनबो बुंगोन
जे BPF-आव कालेक्टिव अपिनियन जाया, BPF-आव कालेक्टिव डिसिसन फैया, बेनो बयनिख्रुइबो देरसिन दुर्बलता, उइकनेस BPF-आव। बेराफारसेथिं UPPL-नि दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै आं बेखौ उपलब्धि खालामदों, बिसोरो बांसिन गणतान्त्रिक सिन्ताधारा आरोबाव इनक्लुसिभ माने बयखौबो लाफानानै साननाय मावनायाव बिसोरो BPF-नि माबानिफ्राय लिडारशिपनिफ्राय साबसिन बे स्पेसखौ मोनो, आं बेखौ नुनो मोनदों। बेखायनो UPPL-आव थानानै आङो आंनि जि साननाय, रायजो राजाफ्रा जायखौ लुबैदों, आंनि हथिरथ आंनि लोगोफोर BPF-नि दैदेनगिरि बिथांमोनहा जायखौ लुबैदों, बेखौ रियेल सेन्सआव मावफुंहैनायनि हाबाफारि हिसाबैनो आंनो प्रथम UPPL-आव थांग्रोनोसै होननानै आंनि गोसो सिंनिफ्राय बिबेकआव हिदान्त लानानै आं बे खामानिखौ मावसिगोन। हाग्रामा महिलारिजों गोबांथार खामानि मावबाय, बेजों लोगोसेनो नोंथाङा UPPL दोलोआव जयेन जानो थांगासिनो दं। माबायदि मोनदों नोंथाङा दिनै पार्टी हिसाबै, राजखान्थि हिसाबै हाग्रामा महिलारिखौ नागारलांनो थांगासिनो दं? जोङो एखे संग्राम खालामबोनाय मानसि, एबसुनि दिनावबो जों जयैनो एबसुनि आन्दलनखौ समर्थन खालामबोनानै भलन्टियार फर्सनि साफा साफा सोद्रोमा जानानै जेरै हायो जोङो समर्थन खालामबोदों, खामानि मावबोदों। बे समावहायबो जोंनिनो गोबां लोगोफ्रा जोंनि साखाथियावनो गुलि जादों, थैनांदों, किन्तु जोङो बोरैबाबा बासायनानै थालांदों। उननि पर्यायाव जों जयैनो आरोबाव BLT खालामनानै संग्रामखौ कन्टिनिउ खालामदों आरो बिनि परिणाम हिसाबै बयबो रायजो राजानि समर्थनाव आरो प्रेसाराव भारत सरकार, आसाम सरकारा सावरायनायखौ सुरु खालामनांदों। 4 बोसोर सावरायनायनि उनाव ग्रहण जग्य मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट दानि BTC-खौ दाफुंनाय जादों आरो बे दाफुंनायनि उनावहाय बेखौ सालायनो थाखाय मोनसे राजनैतिक प्रक्रिया नांगौ जानायलाय जोंनो जयै सावरायलायनानै BPF दोलोखौ दाफुंदों आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेरावहाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव मनमालिन्य जालायनानै आरोबाव BPF-ल' सृष्टि जायाखिसै, बेवहाय आरोबाव मोनसे राजनैतिक दल डाबल P बड'लेण्ड पिपल्स प्रग्रेसिभ फ्रन्ट होननायबो दाफुंजादों आरो बे समनिफ्रायनो जोंनि गेजेराव गावसा गावसिया जाबोदों। नाथाय सम सम बे मोननै दोलोखौ ज' खालामनो थाखाय सेस्था खालामबाय थानाय जादों, दिनैसिम सफल जायाखै। दा बेखाय जोंबो दासिमबो सेस्था खालामबाय थादों। आंनि नुनायाव बेखौ जुदि ज' जानायखौ जिहेतु बयबो लुबैयो, ज' जानायनि उल्था रावबो थाङा। नाथाय आंनि अबजारभेसनाव, आंनि नुनायाव माखासे मानसिफ्रा गावनि स्वार्थनि थाखाय ज' जानायखौ लुबैयोबो जोङो नुनो मोनदों। दा बेनि बेलायाव आङो UPPL-नि दैदेनगिरि बिथांमोनखौ बांसिन खुला गोसोनि ज' जानायखौ बिथांमोना लुबैयो, आं बेखौ नुनो मोनदों। दा बेफोर आंनि थाखाय BPF दोलो नागारनानै UPPL दोलोआव जगदान होनाय खामानिया गोरलै खामानि नङामोन। आं बिराद खस्थ' मोनदों, किन्तु मोनसे ग्रेटार इन्ट्रेस्टनि थाखाय, BTC-बासि आरो BTC-नि भबिष्यतनि थाखाय आङो सासे दैदेनगिरि जानानै बे रिस्कखौ जुदि लानो हाया, अब्ला आङो दुर्बल नेता हिसाबैसो अदूर भबिष्यतआव प्रमान जागोन। आं बेखौ साननानै दा रायजो राजाफोरखौनो आंनि सिगाङाव दोननानै समग्र BTC-बासि नेताफोरखौबो आङो खावलायनानै एपिल खालामनानै फै, जों बयबो ज' खामानि मावनि। आगोलनि उननि समग्र जोङो सौदावबोनाय परिस्थिति, बे परिस्थितिफोरनि जाबोबाय थानाय जि जोंनि मोन्दांथि, बेखौ नायनानै बयबो सिद्धान्तआव फै, जों ज' थानि।
आरो UPPLआ जदियोबा जोंनि अपोजिशन दलमोन बे जोंनि गेजेराव मन'मालिन्य जालायनाय आर्गुमेन्ट काउन्टार आर्गुमेन्ट जालायनायफोरखौ बावजोबलायनानै जों UPPLआवनो ज' थानानै जोंनि भबिष्यतखौ निर्णय खालामनायनि मोनसे गोदान प्रक्रिया आरम्भ खालामनो आं बेखौ खावलायो। सार नोंथाङा गाबोन जयेन जानो थांगासिनो दङ नोंथांजों लोगोसे दोलोनि साबसे बादागिरिफ्राबो आं गुबुन जायगानि रावखौबो आं लेंहराखै आङो आंनि जि समष्टि बे समष्टियाव 11टा प्राइमारि कमिटि दङ बे 11टा प्राइमारिनि गेजेरावहाय पारापक्ष जेसेबां हायो बांसिन प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो एग्जिकिउटिभ्सफोरखौ लानानैनो आं जगदान खालामनो नागिरदों आरो बेवहाय दहायसिम जि खबर फैदों जोंनि BPFनिफ्राय जि दैदेनगिरिफोर दङ प्राइमारिनि बे गासै 400 जनसो ज' जाबाय।